बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। दा आं नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों जे दाखालि 27 खालारनि उनावहाय जोंनि BTC आव गभर्नरनि रुल जादों। दा गिबियावनो आङो बेखौबो बरायग्रोनाय जाबाय। दा खोथाया जाहैबाय मा, दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव माखासे दावराव दावसि दान्थे बिदान्थे गावजों गाव अभियोग होलाबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बांसिनै BPF दोलोनि जाय दैदेनगिरि बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव UPPL हान्जानि थाखायनो प्रमद बर'नि थाखायनो दिनै BTC आ गभर्नरनि आखायाव थांबाय बे खोथाखौ बुंसोलायबाय थादों आरो अभियोग होदों गभर्नरनि आखायाव थांबाय माने BTC नि जि खुंथाय गोहो बे खुंथाय गोहोआ गुबुन हारिनि आखायाव थांबाय बे खोथाखौ बुंसोलायदों। आं बेवहाय नैबे खोथाखौनो बुंनो नागिरदों दिनै गभर्नरा कन्स्टिटिउसननि मोनसे नेमखान्थिखौ फालिनानै BTC नि खुंथायखौ गावनि आखायाव लानानै थांबाय। बेखौ रावबो सोलाय सोल' खालामनो हाया जेसेबां नाजायोब्लाबो। दा खोथाया जाहैबाय मा, BPF दोलोआ UPPL हान्जाखौ सोंखारिनायनि सिगां बा अभियोग होग्रोनायनि सिगां नैबे खोथाखौ सांग्रोनो नांगौमोन जे दिनै बिथांमोना जोंनि आसामावबो BJP हान्जाजोंनो एलायन्सआव थानानै सरकार सालायबाय दङ आरो मिन्थिनायाव बे केबिनेटआवहाय बेखौनो सावरायनाय जादोंमोन जे BTC आव जितु BPF नि सरकार बेखौ एक्सटेनसन खालामनाय जाथों। नाथाय संबिजितनि दफायाव बिनि मोनबो नेमखान्थि गैयैलाय दिनै गभर्नरनि आखायाव BTC नि जि खुंथाय गोहो बेखौ लांनो गोनां जादों। गुबै खोथाया जाहैबाय मा, जेब्लानोखि कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सना फावसायदोंमोन बिनि उनावहाय जों बयबो रोखा जादोंमोन जे 27 एप्रिलसिमहालागै बे इलेक्सनखौ जोङो फाथिनो हानाय जानाय नङा। दा फाथिनो हायाब्लाथाय दिनै सरकारखौ सोर जालायगोन बे खोथाखौ बयबो सानलायनाय जादोंमोन। बेखिनि समावनो BPF दोलोआ रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै मोनसे खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन। बिथांमोना बेखौ केम्पेइननि मोनसे पइन्ट महरै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बुंबोबाय थादोंमोन दे 27 खालारनि उनावहाय जोंनि BPF हान्जायानो सरकारखौ फिन खनसे सालायबावगोन बे खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै मोगथाङाव बे जाफुङाखिसै आरो जाफुङैनि थाखाय बिथांमोना दिनै UPPL दोलोखौ दाय होनानै गावसोरनि जि बुंनाय बियो सैथोमोन बे खोथाखौनो बुंनो नागिरबाय दङ। दा ओंखायनो आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोनसो आरो बुंगोनसो जे मोनसे समाव जोङो BPF दोलोखौ गासै रायजो राजायानो मोनसे अभियोग होबोबाय थाखादों दे बिथांमोना 17 बोसोर बे BTCखौ सालायनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोनबो डेभेलप खालामाखै आरो खालामदोंमोनब्लाबो माखासे कारापसना बेफोराव लोब्बा जानानै दङ। ओंखायनो जोंनि BTC ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीजों लोगोसे बर' हारिनि जेसेबां साननो गोरों सुबुंफोर दङ, लेखा गोरों सुबुंफोर दङ, बिथांमोना सोलायनायनि मोनसे खोथाखौ बुंबोबाय थादों। दिनै जोङो नुनो मोनदों BTC नि मोनफ्रोमबो समस्थिफ्राव रायजो राजाफ्रा सोलायनो थाखाय बयबो ज' जादों आरो बयबो सोलायनांगौनि सार्थआव दिनै UPPL नि हान्जा जानानै गोबां माने खोथा बुंबोबाय थादों जे जों सोलायनो नांगौ, BTC आव मोनसे गोदान सरकार लाबोनांगौ आरो बे सोलायनांगौनि सार्थआव दिनै जेसेबांखिनि गोरों गोरा बुद्धिजिबिफोर दङ BTC ओनसोलाव, बे BTC ओनसोलनि गासैबो बे बुद्धिजिबि गोरों गोराफोरानो सोलायनांगौनि खोथा बुंबोबाय थानायाव बिथांमोना सोमखिखांनाय मोनदों। दा ओंखायनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौ बुंगोन जे बिथांमोना जे मोनसे खोथा बुंबाय दङ दिनै BPF दोलोनिफ्राय सरकारा गभर्नरनि आखायाव थांनाय लोगो लोगो गुबुन हारिनि आखायाव थांबाय बे खोथाखौ बुंबाय दङ। दा बिनि गेजेरावनो बेवहाय मोनसे कुइसन फैगोन जे बिथांमोना बुंबाय थादों जे BTC आव नैबे BPF दोलोआ BTC आव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी जेसेबां दङ बेफोरखौ लानानैनो BPF दोलो आरो बयनिबो समानै जौगानायनि थाखाय मोनफ्रोमबो जाथिया जाहाथे जाथि महरै थांनानै थानो हायो बिनि थाखायनो BPF दोलो बे खोथाखौ बिथांमोना बुंबोबाय थादों। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना नैबेखौ बुंनो नागिरदों जे BPF दोलोआ बर' हारिनि थाखायल'। दा बेखौ बिथांमोना रोखायै फोरमायनानै होनांगौ, मिडियानि सिगाङाव बुंनानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनानै होनांगौ जे BPF दले अकल आमार बर' जनगोष्ठी कारणे हे बे खोथाखौ बिथाङा फोरमायनानै होनांगौ जुदि गोहो दङब्ला। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुंनो नागिरदों बेवहाय
इउपिपिएल हान्जाया सोरबा माने गभर्नरखौ रुल खालामनांगौ होननानै नारसिननो हानायनि जेबो गोहो गैया। बियो संबिजिरनि नेमखान्थियासो बेखौ खालामगोन। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायदों जे नोंथांमोन लुबैनाय बायदिनो दिनैनि दिनावहाय जोङो बिपिएफनिफ्राय उदां जानो हादों बेखौसो खावलायनांगोन। आरो फैगौ बिटिसि इलेक्सना जेब्ला जायो बिनि उनावहाय नोंथांमोननि जि सानस्रि जे बिटिसिआव गोदान सरकार लाबोनांगौ बे लाबोनांगौ नोंथांमोना जाहाथे बयबो बिहोमा होनानै जोंनि बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार लाबोनानै होफैयो आं बेखौबो खावलायबाय। बिपिएफ दोलोआव कर'ना भाइरास नांदोङो आरो बे कर'ना भाइरास नांनाय जायगायाव रावबो थानो गोसो जाया। जायनि थाखाय दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय इमानुएल मुसाहारिनिफ्राय लानानै रेवेन दैमारि बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनो थाखाय थियारि जानानै दङ। आरो साननैसो उनावहाय बिपिएफनि माखासे बेबायदिनो गागि दैदेनगिरि बिथांमोनाबो इउपिपिएलआव हाबनो थाखाय थियारि जानानै दङ। नोंथांमोना नुगोन साननैसो उनाव बिनि गासै रोखा पिक्सारखौ। बेयो आं ओरैनो बुंनाय नङा। नोंथांमोना साननो हागौ फैलाया सिनेमानि माने कमेडियान डायलग होदों होननानै, खिन्थु नोंथांमोना साननैसो उनाव नुनो मोनगोन। मानोना दिनै बिथांमोना आं मैयाबो बुंदों बिथांमोना बिटिसिआव खुनु सिस्टेमखौ फालियाबालासिनो खुनु नेमखान्थिखौ फालियाबालासिनो माखासे खामानि मावबोबाय दङ। दा ओंखायनो दिनै बिथांमोना गावसोरनि गेजेरावनो मोनसे सोमखिखांनाय फैदों जे बिपिएफ दोलोआ गमामायै बिटिसिनिफ्राय गोमोरलांसिगोन नामा बे खोथाखौ बिथांमोना साननानै सोमखिखांनाय मोनदों। मानोना मोनसे समाव बर'फ्रा आन्दलन खालामदोंमोन। आन्दलन खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा, दिनै सा ओनसोलाव थानाय हाग्रा जिं ओनसोलाव थानाय जि बर' गामिफोर जि बर' ओनसोलफोर बे बर' ओनसोलफोराव जोंहा माने दासिमबो माखासे बेसिक जेंनायानो जोबनानै थाङाखै। सोलोंथाइनि जेंना जोबनानै थाङाखै, बेयाव बेखारनि जेंना दङ, समाजखान्थिनि माखासे जेंना दङ। जाय जेंनाफोरखौ बिथांमोना 17 बोसोरानो फोजोबनो थाखाय जेबो माने पलिसि लायाखै। आरो बेखौ नुनानै रायजो राजाफोरा गुबुन गुबुन समाव अभियोग होबोबाय थादोंमोन। नाथाय बे अभियोगखौ बिथांमोना रायजो राजाफोरनि बे अभियोगखौ जेबो गुरुत्थ' होबोआखै। जायनि थाखाय दिनै बिथांमोना रायजो राजा बिथांमोना दिनै बिपिएफ दोलोखौ मुगैनो हमदों, गाज्रि मोनदों। दा ओंखायनो बिपिएफ दोलोआ फैगौ समफोराव मालाबाबो सरकाराव फैनाय नंला बे खोथाखौनो सिन्था खालामनानै बिथांमोना आबां जाबां बायदिसिना खोथा बुंसोलायबाय थादों। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं जाहाथे जेबो गोनो गोथो जाया आं बेखौ खावलायनाय जाबाय। निस्सय जोङो गसाइनि खाथियावबो आर'ज गाबगोन। दा इलेक्सननि उनावहाय जोङो बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार मोनगोन। जाय सरकारा रायजो राजाफोरनि मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हागोन। आरो उनफ्राव जोंनि बिटिसि ओनसोला दिनै 17 बोसोराव जि खामानिखौ बिपिएफआ मावनो हायाखैमोन बेफोर गासै खामानिखौ मावफुंजोबनो हागोन। आं बेखौ आसा खालामनानै जोबथारनायाव गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय खेबसे बावहरबावनाय जाबाय।